आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि बेरामि आरो फरायसाफोरनो 13 नं चिरां ब्लक कमिटि UPPL आबो चेक रानदों। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा रायजोआव थानाय बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइनि चेकखौ गथायबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो देग्लाय बोसोरावबो गोबां बेरामि सुबुं आरो गोरिब नखरनि फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइखौ राननाय नुनो मोनो। बे असिलायैनो MLA जयन्त बसुमतारीयाबो गावनि 19 नं सिडली बियाबाव थानाय गुबुन गुबुन ब्लकनि सिङाव बे अनसुंथाइ चेकखौ राननानै होबाय थानाय बे समाव नुनो मोननाय जादों। बिनिनो दिनै 13 नं चिरां ब्लक कमिटि UPPL आवबो MLA जयन्त बसुमतारीनि नुजाथिनायनि गेजेरजों ब्लकनि सिङाव थानाय गासै सा 123 सा बेरामि सुबुं आरो फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होनाय जायो। आङो दिनैहाय 13 चिरां ब्लकनि सिङाव थानाय फरायसा आरो रुगियाफोरनो जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय MLAफोरखौ जेखौ सायख'नो होयो दा बे चेकखौनो दिनैहाय राननाय जादों। थांखिया जाहैबाय जे फरायसाफोरनो 5,000 आरो रुगियाफोरनो 8,000 माने एमाउन्टनि चेक दिनै जोङो राननो आखायाव लादों। चिफ मिनिस्टार बिथांनि मोनसे सिमां जे जोंनि माखासे ओरैबायदि फरायसाफोर दं, गोरिब नखरनि फरायसाफोर जायफ्रा एसे एनै फैसानि थाखाय बिसोरो फरायनायनिफ्राय जानगारनानै थानांगौ जायो। बिजाब बायनो हाया, एडमिसन लानो हाया, मालाबा नांगौ रोखोम मुवा बेसाद बायनो हाया, ड्रेस बायनो हाया। बे खारनाव फरायसाफोरनि फरायनाया हेम्पार जायो। बिसोरो मालाबा फरायनायखौ गारनांगौबो जायो। बेबायदि फरायसाफोरखौ जाहाथे एसे मदद मोननो हायो, मानोना गोरिबनिख्रुइ गोरिब फरायसाफोरनि थाखाय बे 5,000 रांखौ होनाय जादों। आरोबाव ओरैबायदि माखासे नखर दङ, ओरैबायदि माखासे बेक्तिफोर दङ जायफ्रानाखि फिसा बेमारखौनो डाक्टारनि खाथियाव थांनानै फोसाबनो हाया जायो। मानोना आथिखालाव डाक्टारफोरा ओरैनो प्रेसक्रिपसन खालामा, ओरैनो मुलि लिरनानै हरा। मानोना बेमारखौ नोङो डायग्नस खालामग्रोनांगौ जायो। दा नोङो ब्लाड टेस्ट खालामनांगौ जायो, सन'ग्राफि खालामनांगौ जायो, मालाबा नोङो CT स्केन खालामनांगौ जायो। दा बेयाव बे मुलि मोनजानायनि सिगाङावनो बेयो 2,000-3,000 खरस जायो। दा बेफोरबायदि खारननि थाखायनो फिसा बेरामानो थाङै थाङै मालाबा गिदिर बेराम जायो। दा बैबायदि सुबुंफोरखौ जाहाथे मदद खालामनो थाखाय दिनै आसाम सरकारा जोंनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जिखिनि सुबिदा बेफोरबायदि रुगियाफोरनो होनो थाखाय जोंखौ राहा खालामनो होदों। बे राहाखौ दिनै खालामनाय जादों आरो बे चेकखौनो राननाय जादों। गोबां माने अपोजिसन पार्टिफ्रा बुंबाय थायो, माने आथिखालाव बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा माने बायदिसिना बिथांखि लानानै रायजो राजानो अनसुंथाइ होबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय माखासे अपोजिसन पार्टिफ्रा बे जथाय सरकारा बिटिसिआनो जा आसामानो जा जेबो मावनो हायाखै होननानै बुंबाय थायो। सार, बेनि सायाव मा बुंगोन? बेखौथ' खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजोंनो नुबोदों जे दिनैहाय थांनाय बिटिआरनि बाथ्राखौनो लायोबा, BTCनि खोथाखौनो जुदि लायोब्ला थांनाय 17 बोसोराव बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि BPF सरकारा मोनसेबो आसाम सरकारनि आसनि नङाबा सेन्ट्रेल सरकारनि आसनिनि अनगायै जेबो मोनसे आसनि बिथांमोनहा लानो हायाखैमोन। दिनै नों नायदो, दिनै बिटिआर सरकारनि गेजेरजों अनसाय बिथांखि फिसा फिसौ दखान फाहार होनानै जानायफोरनो 5,000 खरि रां होनाय जादों। गियान सोरां बिथांखि सात्र साथ्रिफोरनो, फरायसाफोरनो 5,000 माने रां होनाय जादों। आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै मन्दिर, मस्जिद, गिर्जा बा बाथौ थानसालि, ब्रह्म मन्दिर, कालि मन्दिर बेबायदिनो दिनै 2 लाख खरि रां होनाय जादों। बेनिफ्राय दिनैहाय नायदो जे थांनाय बिसायख'थियाव UPPL दोलोनि मोनसे सर्ट बांसामोन बियो रायजो राजानि खाथियाव जे 75,000 रां मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जागोन आरो बेखौ अलरेडि स्टार्ट खालामनाय जाबाय। थांनाय जुलाइ आगस्ट दानाव नोङो 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि होनाय जाबाय गिबि किस्ति हिसाबै। आरोबाव फैबाय थानाय बे माने मास मोनसेनि गेजेराव 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो आरोबाव 25,000 खरि होनाय जाबाय। जायखौ सर्ट बांसामोन 75,000 होनायनि बे 75 रांखौ दिनै होनो थाखाय थि खालामनाय जादों। दिनै आसाम सरकारनिफ्रायबो नों अरुण'दय आसनि होदों। आसाम सरकारनिफ्राय दिनै नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोमबो मेम्बारनो 10,000 खरि होनायनि जिखि बाथ्रा,
आइजोफोरनि जे लन लानायमोन माइक्र' फाइनान्सनि बेखौ दिनै आसाम सरकारा सुख'ना होदों। भारत सरकारनिफ्राय दिनै नों नाय दिनै आयुष्मान कार्ड जायफोर माने मा होनदों रेशन कार्ड दङ, बे रेशन कार्ड मोननाय मानसिफ्रानो सासेयाव 5 लाख करिनि मोनसे आयुष्मान कार्डनि मोनसे इन्सुरेन्स मोनगोन। बेफोर आसुनि नङा नामा? दिनै आरोबाव बिटिआर सरकारनिफ्राय लेन्ड मेला खालामनानै दिनैहाय 80,000 माने लेन्डनि जे प्रब्लेम बे प्रब्लेमखौ सेटेलमेन्ट खालामनानै होनाय जाबाय। थांनाय बिपिएफनि आमोलाव हाग्रामा महिलारि दैदेननाय टाइमाव सासेबो मानसिनो लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होनो हायाखैमोन, हानि जेंना सुस्रांना होनो हायाखैमोन। बेफोर आसनिफ्रा मा? बेखायनो बिथांमोननि जे बुंनाय बे बेसलेस, खुनु बेयाव बेसेन गैया आरो बिथांमोनहा पार्टि हिसाबै खिन्थु गिदों खोमा रायजो राजाफ्रा दिनैहाय बे सरकारजों थासिगोन, बे सरकारजों थांजोबसिगोन। बे गिनायनि थाखायनो दिनै बिथांमोननि मोनसे फल्स रायजो राजाफोरखौ दिनैहाय माने मोनसे नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ बोरै फिदिंनाय। खिन्थु जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाया बे गासैबो बुस्थुखौ नुजोबदों। दिनै बे साक्षात मोनसे प्रमान 200नि बारा चेकखौ दिनै जों फरायसाफोरनो रानगोन, रुगियाफोरनो रानगोन।